खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम बैसागोनि गाहाम हामलायनायजों लोगोसे खुलुमनाय आरो बावनायखौ आं जासिहरग्रोबाय। दिनै जों नलफारा समाज रंजालि बैसागो फोरबो फालिथाय फोरबो आफादनि बानजायनायाव फैगौ बैसाग दाननि 9 खालार एबा इंराजिनि 23 खालार रबिबार खालि जोंहा मोनसे गोजोनथाव मोनसे हाबाफारि लानाय जादों। हाबाफारि बायदियै जोंहा फुंनि 8 रिंगा जानाय लोगो लोगो जोंना नलफारा समाज रंजालि बैसागो फोरबो आफादनि जोंहा फिरफिला बिरहोनाय थागोन, बिरहोगोन आफादगिरि। आरो बे जोबनाय लोगो लोगोनो जोंहा फुंनि 8 बाजि 30 मिनिटजों 30 मिनिट जानाय लोगो लोगोनो जोंहा बिफां गायनाय मोनसे हाबाफारि दं। गायफुंगोन जोंहा नलफारा समाजनिनो आफादगिरि बिथां उदय गयारि। आरो बे जोबनाय लोगो लोगोनो फुंनि 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंहा गोबां खेला दुलानि मोनसे हाबाफारि लानाय जादों। खेला दुलायाव जोंहा सोंलुर बादायलायनायजों लोगोसे आखिनाय बादायलायनाय, सियार खेलानि बादायलायनायजों लोगोसे गोबां मोनसे हाबाफारि जों लानाय जादों। आलासि महरै जोंहा गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा सालबारि फरेस्ट रेन्जनि रेन्जार मुस्रि बाबुल ब्रह्मखौ जोङो बे गेवलां मेलखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो लिंहरनाय जादों। लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै माबा गाहाय आलासि महरै जोंहा मिरु बाथौ गौथुमनि बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि बिथां मानाव गेदेर बसन्त सरगियारिखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादों। सानबेसेनि हाबाफारि? जोंहा नलफारा समाज रंजालि बैसागो फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव जोङो सानसेनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। गासै रायजो राजानिसिम मा मेसेज होगोन? आङो गासै रायजो राजानिसिम मोनसेल' फोस्रावनो नागिरदों जे नैबे रंजालि बैसागो फोरबो फालिनायाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि जे जोंनि नैबे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय आङो गासै रायजो राजा गथ' गथाय आंनि आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आङो जोंनियाव फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय आं गुरै खावलायबाय। जोंहा देंखोगिरि महरै जोंहा क'क्राझारनि मुंदांखा सल' खनगिरि एबा फावथिना दिन्थिगिरि बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीजों लोगोसे जोंहा गामि खाथिनिनो मानाव गेदेर मुस्रि मौसुमि सरगियारिजों लोगोसे फंबाय जोंहा खाम्फा खुंगुर गयारिखौ जोङो देंखोगिरि महरै 4 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंहा हानजा मोसानाय बादायलायनाय आखायाव लादों। बेयाव नाम थिसननो थाखाय जोंहा मोनसे आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारिनि जोङो जानबुं नाम्बारखौ होनाय जागोन। गोसो गुदुं मोसाखावरिफोरा 3 बाजियालागै निजेनि नामखौ थिसनहरनो हागोन। खुलुमबाय, आं आफादनि जानानै जोंनि हालामनि रायजो राजाफोरखौ बयखौबो रंजालि बैसागोनि थाखाय गिबि गिबियावनो साबायखर बावबाय। मानो होनबा रंजालि बैसागो जानाय लोगो लोगो जोंनि बर' रायजोफोरा बयबो उसाव बादाव जायो। बेनिखायनो जों नलफारा गामिनि मोनसे आफादा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय लादों। बे फालिथायाव जोंनि खाथिनि हालामनि बयबो रायजो राजा गथ' गथायफोरखौ जाहाथे फैनानै जोंनि बे जोंनि रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो, बिनि थाखाय आं आफादनि जानानै बयखौबो आखाइ आखाइ खबजोबै आं हांख्रायनाय जाबाय। बोसोरबेसे जाखो नोंथांमोननि बे रंजालि बैसागु खुंनाया? जों बेबायदिनो सिगाङावबो खुंबोबाय थादोंमोन, नाथाय जों दिनै कर'ना आरो खायसे माबानि थाखाय जों खुंबोनो हायाखैमोन। बेनिखायनो जों खुंगा थामथि रंजालि बैसागोखौ जोंनि नलफारा गामिया दिनै खुंफुंनो लानाय जादों। सरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा? जों सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, मानो होनब्ला जोंनि खायसे एसे उसुबिदा दं, बेनिखायनो जोङो सरखारनि अनसुंथाइखौ बे बोसोराव मोननाय जायासै। रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानदोंदि जाहाथे जोंनि रंजालि बैसागोआव बयबो जोंनि बे फालिथायाव बाहागो लानो थाखाय आं आफादनि जानानै आं खावलायबाय आरो बयखौबो रंजा बाजायै बेयाव जोंनि कम्पिटिसनाव बाहागो लानो थाखाय आं रायजो राजाफोरखौ जोंनि हालामनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनाय थाबाय। रंजालि बैसागो फोरबोआ बैसागो दाननि 9 खालाराव जागोन आरो इंराजि दाननि 23 खालार रबिबार खालि जोंनि बैसागु बे फालिथाया जागोन। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो डिएलएड थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20 रोजा रां, 10 निफ्राय 30 रोजा रां आरो 8 निफ्राय 14 रोजा रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नाम्बार 6000438282आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन, नङाब्ला नैबे मबाइल नाम्बार 7086283946आव थोंजोङै कल खालामनानै सुदान लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।